खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै 24थि BTC एकर्ड सान थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव अदेबानि दिनैनि तारिखआवनो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगिरि BLT जों खालामजानाय बर'नि एकर्ड थामहिनबा BTC एकर्डआ 24थि बोसोराव आगान होबाय। बे सानखौ लानानै दिनै BTCनि दाब दाब जायगायाव मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे दिनै क'क्राझार जिल्लायावबो 24थि BTC गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिदों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै खुलुमो। दिनैनि गोथार सानखौ लानानैनो BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि बाथ्रा फोरमायदों, जेराव बिथाङा ससियेल मिडियायाव फोसावदों दि बे गोथार बड'लेण्ड सानाव जों बड'लेण्ड सोमावसारनायनि अमर मुंख्लंफोर, जोंनि सिनायथि, जोंनि हा-हु आरो जोंनि सिमांफोरखौ अरायबो लाखिनो थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबोनाय फिसाज्ला फिसाजोफोरनिसिम गोथौयै साबायखर बावो आरो गोसो गोरबोजों मान बावो। बिसोरनि थैया जोंनि हारिनि हाखौ थाजिम खालामदोंमोन। बिसोरनि बाउसोमनाया दिनै जों मोननो हानाय गावखुंथाय आरो मान सन्माननि लामाखौ थियारि खालामदोंमोन। आरोबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंबावदों, गावनि गथ'खौ खोमानाय साफ्रोमबो बिमानो जोबनो गैयै नेनायनि दुखु दाहाखौ सहायनो गोनां मोनफ्रोमबो नखरनो आरो साफ्रोमबो जोहोलावफोर जाय बड'लेण्डनि थाखाय नांबोदोंमोन, बिथांमोननि साहसआ जोंनि हाजोफोराव मोनफ्रोमबो सान ओंखारनायजों रिंखांदों। दावहाथिलिनिफ्राय गोजोन आरो दावगानायनि लामायाव गावसोरनि थांखिखौ लानानै थांनाय BLT सोमावसारनायाव जिउ बाउसोमनाया ओरैनो गोग्लैयाखै। दिनै जेब्ला जों बिथांमोननि जुजिनायनि फिथाइखौ फालियो, अब्ला जों जोंनि रादायखौ फिन खेबसे फोरमायबावनो सानो। बर' सुबुंफोरा माब्लाबाबो बावगारनाय नङा, माब्लाबाबो दोरोदनाय नङा आरो जेब्लायबो रोजा रोजा जोंनाय आत्माफोरखौ मान होगोन, जाय बिथांमोना जोंनि थाखाय गासैखौबो होबावगोन। जोंनि आंगो मुंख्लंफोर, नोंथांमोननि उनमोनथाया बड'लेण्डनि मोनफ्रोमबो बिखायाव थांनानै दं होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा लिरदों। हलि फोरबोनि सिगां साख्रि आवलाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैदों। 9थि पे कमिसननि बायदिब्ला मिरु सोरखारनि साख्रिआवलाफोरनि बेथनखौ बांहोनाय जागोन। बे हलियाव मिरु सोरखारनि साख्रिआवलाफोरा DA बारायनो हागौ। मिरु सोरखारनि साख्रिआवलाफोर आरो पेन्सनारफोरा थाबैनो बे गोजोनथाव खौरांखौ मोननो हागौ। खामानि मावग्राफोरा बे अनथोबखौ हलिनि सिगां मोननो हागौ होननानै मिजिंथिनाय जादों। बे बाराव DA आ 2% बारायनो हागौ होनना सानना लानाय जादों, नाथाय दासिम सोरखारनिफ्राय जेबो अफिसियेल फोसावथाय फोसावनाय जायाखै। सोरखारा बेखौ थाबैनो फोसावनो हागौ आरो बोसोरफ्रोमबो सोरखारा मावफारियाफोरनि DA खौ खेबनै बांहोयो। DA खौ बोसोरफ्रोमबो जानुवारि आरो जुलाइ दानाव बांहोनाय जायोमोन। बांलादेशआव सरासनस्रा बिसायख'थि फैगासिनो दं। बे सरासनस्रा बिसायख'थिनि सिगांबो हादोरनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो सिगां हादोरनि राजखान्थिनि गोबां गोनां बिथिंफोरा सोराङाव फैदों। साननैसो सिगां बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी BNP नि जौसिन दैदेनगिरि तारिक रहमान जामात-इ-इस्लामीजों सोरखार दानायनि थांखिखौ लानानै होनाय बिबुंथिखौ लानानै हादोर नाङैनो गोबां फिनजाथाय सोमजिहोदों। बावैसो सिगां तारिक रहमाना बुंदोंमोन दि आं माबोरै आंनि राजखान्थि बादायगिरिफोरजों सोरखार दानो हागोन, बेरेखा दोलोआ सोर जागोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिथाङा जामातखौ गोख्रों बेरेखा दोलो महरै थाबाय थानो लुबैयो। बेफोर बिबुंथिनि उनाव हादोरनि राजखान्थि फोथाराव गोबां फिनजाथाय सोमजिदों, जेराव मोन्नैबो दोलोनि राजखान्थियारि नोजोरनि गुदि फारागथिखौ दिन्थिनायनि अनगायैबो जामात-इ-इस्लामीजों खौसेथि सोरखार दानायनि थांखिखौ लानानै BNP नि गोजोननाय गैयैखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं तारिक रहमान आरो BNP आ सुबुं दारारि खान्थिनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। गुबुन फारसेथिं आवामि लीगनि सोमोन्दै तारिक रहमाना बुङो दि दोलोआ गनायजाथाव नंगौना नङा बेखौ भटारफोरनि आखायाव हगारना होनांगौ होनना बिथाङा फोरमायथिदों। फिन आरोबाव आदिबासी सुबुंफोरा गावसोरनि ST मोननांगौनि थाखाय सोमावसारदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनानै सोमावसारदों आसाया। मख'जाथावदि थांनाय सानखालि सनितपुर जिल्लानि दिकियाजुलियाव आसाया ST एबा हानि पाट्टानि जेंनाफोरखौ लानानै गाहाय मन्त्रि आरो गिबि मन्त्रिनि मुसुखा सावना गोख्रों हेंथा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। स्लगान होदों हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, नरेन्द्र मदि मुर्दाबाद बायदि बायदि।
जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजाद एबा ओइचएस आनजादा गाबोन जागोन। आनजादनि सिगां एडमिट कार्ड मोनैनि जाहोनाव सा 10निफ्राय लानानै सा 12सो फरायसाफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिदों। बे जाथायानो सोमजिदों धुबुरी जिल्लायाव। धुबुरीनि आलमगन्जआव थानाय डायनामिक एकाडेमि मुंनि गंसे गावारि फरायसालिनि सा 12सो फरायसाफोरा गोजौ गेजेरारि आनजादनि थाखाय एडमिट कार्ड मोनैयाव फरायसा आरो बिमा-बिफाफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों, जेराव आनजादा गाबोननो जासिगोन। मख'नो गोनांदि जेब्ला फरायसा आरो बिमा-बिफाफोरा फरायसालियाव थाङो अब्ला प्रिन्सिपाल आरो बिबानगिरिफ्रा फरायसालिखौ बन्द' खालामनानै खारखोमालाङो। दा सोंथिया बेरखांदों, बे गावारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बिबानगिरिफोरा गावनि सांग्रांथि गैयैनि थाखाय फरायसाफोरनि सोलोंथायारि इयुनखौ खैफोदाव खोख्लैनायनि मोन्थाइखौ बबेयाव मोननो हाखो? बे बेलायाव फरायसा आरो बिमा-बिफाफोरा फरायसालिखौ नायबिजिरनानै नांगौबादि राहा लानो थाखाय दाबि खालामदों। बोसोरफ्रोमबो मानकाचारनि गुबुन गुबुन जायगाफोराव माखासे थगायसुला फालांगिरिफ्रा आयेन बेरेखायै इटा-भाटा सालायगासिनो दं आरो गोबां बिबांनि सोरखारि टेक्स खावगासिनो दं होननानै अजद होनाय जादों। सोरखारनि जेबो गनायथि गैयालाबानो बे इटा-भाटानि बिगोमाफोरा माबोरै बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानि मावनो साहस खालामनो हाखो? बे आयदानि सायाव दा सांग्रां सुबुंफोरा सोंथि खालामगासिनो दं। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव गोख्रों सावरायनायनि आयदा जानानै फैदों। थांनाय बोसोराव जिल्ला खुंथाया आयेन बेरेखा इटा-भाटानि हेंथायै अपारेसन खालामदोंमोन आरो माखासे इटा-भाटाफोरखौ सिफायदोंमोन। नाथाय जिल्ला खुंथाया लानाय गोख्रों राहाफोरखौ नेवसिनानै माखासे दुथां फालांगिरिफ्रा फिन आरोबाव गोदान आयेन बेरेखायै इटा-भाटाखौ लुनानै मुलाम्फा गोनां गोजा इटानि फालांगि खालामगासिनो दं। नुनो मोननाय बायदिब्ला बै आयेन बेरेखा इटा-भाटाफोरा सोरखारनि खाजोनाखौ खहा खालामनायनि अनगायैबो आबहावा आरो जायगानि जिउ खुंनायाव गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं। बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानिफ्रा सोलिबाय थासेयावबो जिल्ला खुंथाया मानो सांग्रां नङा? मानकाचार रेभिनिउ अफिसारआ मानो जेबो नुनाय एबा जेबो राहा लायाखै? बेनि सायाव बेफोर सोंथिफोरखौ दिखांदों सांग्रां नोगोरारिफ्रा। समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि माखासे शुटिंआव सेबखांनाय सावगारि एबा भिडिअ'खौ लानानै माखासे नंखाय बाथ्रा, अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोनदों। जेराव थांनाय माखासे गोबाव सान सिगाङावनो फोसावदोंमोन सासे सुबुङा, जेराव सासे आइजोआ फोसावदोंमोन, जेराव सासे गुबुन हारिनि आइजोआ थांनाय जानुवारि दानावनो गनायजाथावै माखासे बाथ्रा बुंथिनानै समाजारि बिजोङाव फोसावदोंमोन। नाथाय बिथांजोआ दासिमबो गोबां सुबुंफोरा अजद होसेयावबो एबा गोबां सुबुंफोरा बिथांनि पस्टआव कमेन्ट खालामनानै बुंहरसेयावबो बिथाङा ससियेल मिडियानिफ्राय डिलिट खालामाखै एबा बोखाराखै। मख'नो गोनांदि जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोनि माखासे हाथियार लानानै शुटिंआव लानाय सेबखांनाय माखासे सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आदिबासि आइजोआ पस्ट खालामदोंमोन, जेराव बिथांजोआ पस्टनि गेजेरजों लिरदोंमोन दि मा खालामगासिनो दं आसाम सोरखारा? उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै लिरनानै फोसावनायखौ नुनो मोनदोंमोन। जेराव बिथांजोआ बे लिरनायखौ दासिमबो बोखाराखै एबा डिलिट खालामाखै। बिथांजोआ बबेनि बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखैब्लाबो, नाथाय बिथांजोआ मानो बेबादि मोनथिया हसे बेफोरबादि बाथ्रा बुंखो एबा नंखाय बाथ्रा फोसावखो? आसा खालामो बर' सावथुन मुलुग फारसेनिफ्राय जाहाथे बिथांजोनि सायाव गोख्रों नोजोर होयो। जेराव बिथांजोनि पस्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, सुखबिर खारजि आरो फुजि बसुमतारीनि सावगारिखौ नुनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।